खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गुवालियराव दुखुनांथाव बुथारनाय। जुलिनि दान्थे बिदान्थेनि थाखाय जुलिनि सिगां बिफाया फिसाजोखौ बुथारदों। मध्य प्रदेशनि गुवालियराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव हाबानि सानब्रै सिगां सासे 20 बोसोर बैसोनि टुनु गुर्जरखौ बिनि बिफा महेश गुर्जरा गावथारदोंमोन। टुनुआ गावनि मोजां मोननाय सासे सुबुं बिक्कीखौ जुलि लानो गोसो जानायखौ फोरमायदोंमोन, नाथाय बिथांजोनि नखरा आरोबाव मोनसे जुलिनि रादाय खादोंमोन। टुनुआ समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ'आव शेयार खालामनायनि उनाव थासारिया बांदोंमोन, जेराव बिथांजोनि नखरनि सायाव बिथांजोखौ नाङा-फाङा जुलि खालामनो नारसिननायनि दाय होदों। पुलिसआ गेजेर सावरायनो थाखाय टुनुनि न'आव सौफैदोंमोन, नाथाय मोनसे सोमोनांथाव जाथायाव बिथांजोनि बिफाया बिथांजोनि बिखायाव गुलि गावदोंमोन आरो बिथांजोनि फंबायआ आरोबाव गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव गिथावना जखम जादों। महेशखौ खानाय जादों आरो बिथांनि फोलेरारि फंबाय राहुलखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ काछाराव 3 कौटिनिबो बांसिन बेसेननि फेग्रा मुवाजों लोगोसे साबा हमजादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम पुलिसआ मैया साबा सन्देह गोनां फालांगिरिफोरखौ हमदों आरो मोननै अपारेशनाव 3 कौटि रांनिबो बांसिन ड्राग्स जब्द खालामदोंमोन। सिलचर बाइपासआव 60 लाख रांनि 88 ग्राम हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनाय जादोंमोन। सनायाव 3 कौटि रांनि 9,000 याबा टेब्लेटफोरजों साथामखौ हमनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला 14 जानुवारि खालि गुबुन मोनसे अपारेशनाव मोनसे स्पेशेल टास्क फर्सआ आमिनगावआव मणिपुरनि थौथिं फेग्रा मुवा दखरजों सोमोन्दो थानाय गंसे गारिखौ हमदोंमोन। सानै सन्देह गोनां अंकगिन थौथिं आरो थांखालियनखौ खानाय जादोंमोन। फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै सिग्रोमनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बेहालीयाव बिजेपि दैदेनगिरिनि थैनाय जाथायजों लोब्बा थानाय साबा हमजादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेहालीयाव सासे बिजेपि दैदेनगिरिनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय साबा सुबुंखौ पुलिसआ खाबाय। दायनिगिरि राजीव मगर, राजु दाहाल, दीपक पनारे, लक्ष्मी विश्वकर्मा आरो सन्जीब तेलेंगाखौ बुधबाराव बिश्वनाथ सिजिएम बिजिरसालियाव दिन्थिनाय जादोंमोन। 35 बोसोर बैसोनि बिजेपि दैदेनगिरिखौ मंगलबारनि फुङाव बेहाली पुलिस थानानि सिङाव थानाय बाराजुलि गामिनि साहा बागानाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। बिथांनि मोदोमाव नुनाय जोखोमनि दागोफोरा गाज्रि गेलेनायनि सन्देह सोमजिहोदों। बिथाङा 13 जानुवारियाव उरुखा फालिथायाव बाहागो लादोंमोन आरो समाजारि बिजोङाव फोरबोनि लाइभ भिडिअफोरखौ फोसावदोंमोन। अखानायै फुङाव जायगानि सुबुंफोरा बिथांनि गोथै सह'खौ नागिरना मोनो, जाय सुबुं समाजखौ सोमोनांहोदोंमन। बेहालीनि एमएलए दिगन्त घाट'वारआ पुलिस थानायाव दावबायहैदोंमोन आरो थाबैनो नायबिजिरनो खावलायदोंमोन। मोनसे गसर अनजिमा 07/2025 रेबथुमनाय जादों आरो बिबानगिरिफोरा थैनायनि थांखिखौ मिथिनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बे जाथाया जायगानि सुबुंफोर आरो दोलोनि सोद्रोमाफोरखौ सोमोनांहोदों, जाय फोरबोनि थासारिखौ गाज्रि खालामदों। पुलिसआ थैनाय आरो बिथांनि नखरनो न्याय होनो थाखाय रायजो-राजाखौ मोजाङै नायबिजिरनो खोथा होदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेट मन्थ्रिया कक्राझाराव गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकेल पर्सपेक्टिभ बेखेवदों। आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्मआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सायाव बिजाब बेखेवदों। आसाम केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ मावख'आरि महरै 15 जानुवारि खालि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकेल पर्सपेक्टिभ बिजाबखौ बेखेवो। कक्राझार सहरनि बड'फा NWGWR आव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे मेलाव ड अजित बर'आ लिरनाय बिजाबखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि सांग्रां ब्रह्म आरो बिबुंगोरा इन्दिरा बर'जों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मासिगिरि आरो बिजाबनि लिरगिरि ड अजित बर'आबो नुजाथिदों। बे बिजाबा सासे धोरोमारि दैदेनगिरि आरो फोसाबगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौआरि फोरोंथाय आरो बिहोमाफोरनि सायाव नोजोर होयो, जाय ओनसोलनि समाजारि हारिमुआरि सिनायथिखौ महर होनायाव गोनां बिफाव लादोंमोन।
मेलाव बुंथिगिरिफोरा इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। 18 एप्रिल 1860 मायथाइयाव जोनोम मोननाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ सासे समाज आरो धोरोमारि फोसाबगिरि महरै गोसोखांनाय जायो, जाय बर' समाजाव दाजाबारि सोलायनाय लाबोदोंमोन। बाथि खौराङाव दङ क'क्राझारनि बिसमुरियाव BPFनि जयेन्ट जागासिनो। एबसु, UPPL आरो बारग' NDFनि गासै सा 27 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा नेमखान्थि बायदियै BPFआव हाबबाय। BPF दोलोआ फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। बिहुनि समाव गोनांथार दिन्थिनानै मैया बिसमुरि लाइमोन BPFनि दैदेननायाव BPF दोलोनि मोनसे हाबनाय मेल खुंनाय जायो। बिसमुरि युवा BPFनि मावख'नि लांगोनायाव खुंनाय बे जयनिं मेलाव एबसु, UPPL आरो बारग' NDFनि गासै सा 27 दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरा नेमखान्थि बायदियै BPFआव हाबदोंमोन। नेमखान्थि बायदियै BPF दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ BPFनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारीया आर'नाइ गामसाजों दोलोआव बरायदोंमोन। हाबाफारिनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव हाग्रामा महिलारीया बुङो दि प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारि माहारिनि बागै नोजोरखौ फोरमान खालामोब्ला मा जागोन? एप्रिल दानसिम BTC बिसायख'थिनि बाथ्रा बुंनानै हाग्रामा महिलारीया बुङो दि जुदि एप्रिलसिम बिसायख'थि जायाब्ला प्रमद बर'आ 6 खेब बाजेटनि रां मोनगोन, जाय आयेन गोनां नङा। 5 बोसोरनि थाखाय सायख'जानायनि उनाव मोनसेबो सोरखारा 6 खेब रां बावजानि रां मोननायनि जेबो बिदिन्थि गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारीया फैगौ बोसोरनि एप्रिलसिम BTC बिसायख'थियाव आयेन बायदियै मदद होगासिनो दं। बेराफारसेथिं खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथियाव हाग्रामा महिलारीया दाबि खालामो दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ मोजां दिन्थिफुंनानै सोरखार दागोन। BTCनि इयुना लाइमोनफोरनि सायाव सोनारगोन होनना बुंनानै हाग्रामा महिलारीया बुङो दि BPF दोलोआ सोरखार दाखांनायनि उनाव बेकार लाइमोनफोरनि थाखाय गावारि साख्रि मावनायनि लामाखौ गोरलै खालामगोन। हाग्रामा महिलारीया बेखौबो बुंदोंमोन दि गासैबो खामानिखौ खान्थि बादियै खालामनाय जागोन। बे हाबनाय मेलाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारी, देबरगाव ब्लक BPFनि आफादगिरि गिलबार्ट बरगयारी, BPFनि गागि दैदेनगिरि मालती रानी नार्जारीजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 6थि खौराङाव दङ सटु फोथाराव MLA बिस्वजित फुकननि न'नि सावखाथियाव ग्रेनेड बोखांदों। 22 जानुवारिनि सिगां सरुफोथार नोगोराव लुजानाय MLA बिस्वजित फुकननि न'नि साखाथियाव गंनै ग्रेनेड मोननाय जादोंमोन, जाय मोनसे सोमावसारनाय सोमजिहोदों। बेयाव बेखौ मुंख'नो गोनांदि MLAनि थाग्रा न'नि साखाथियाव गंसे गोजाम बिल्डिं दंमोन। मावसाफोरा सन्देह खालामनानै बेसादखौ नुदोंमोन आरो बेखौ ग्रेनेड बायदि मोनदोंमोन। सटु फोथारनि पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो गंनै ग्रेनेडखौ सेफटि कम्बलजों खोबथेदोंमोन। गुबुन फारसेथिं बे जायगाया मृदुल बरग'हाइ मुंनि सासे सुबुंनि। बेखौ गोसोखांनो हायोदि सिगाङाव होबथाजानाय आफाद आलफा स्वाधीनआ रायजोनि गुबुन जायगाफोरजों लोगोसे फिसा फिसा फोथाराव बमा दोननायनि बागै खौरां बिजोंनो मोनसे बिबुंथि दैथायहरदोंमोन। बेराफारसेथिं सासे सुबुं थान्दैनि लुबाय थानाय न'नि साखाथियाव बेफोरबादि ग्रेनेड मोननाया बयखौबो गिखांहोदों। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव दान्थे बिदान्थेखौ लानानै काहिलापारायाव लोगोफोरजों सासे सुबुंखौ बुथारदों, 4 हमजादों। गुवाहाटीनि काहिलिपारा ओनसोलाव मोनसे दुंहाव जाथायाव मंगलबारनि मोनायाव जौ लोंनाया हिंसायारि जानायनि उनाव सासे सेंग्राखौ बिनि 4 लोगोफोरा गाज्रि रोखोमै बुथारदोंमोन। दुखुनांथाव जाथाया मोनाबिलिनि 8:45 रिंगासोआव जादोंमोन आरो बुथारजानाय सासे 29 बोसोर बैसोनि सुबुंखौ हरनि 9:15 रिंगायाव हायात देहा फाहामसालियाव थैबाय होनना फोसावदोंमोन। बुथारजानाय आकाश चौधुरी मुंनि सुबुङा मोनायाव रेपिड' सालायगिरि महरै खामानि मावोमोन। बिथाङा गावनि 4 लोगोफोरजों काहिलिपारा पावार हाउसनि साखाथिनि मोनसे जायगानि गलायाव जौ लोंनो ओंखारलांदोंमोन। सौहार्दनि मोनाबिलि महरै जागायजेननाया गोख्रैनो मोनसे हिंसायारि नांज्लायनायाव महर लायो, जायनि जाहोनाव आकाशखौ गाज्रियै गाग्लोबनाय जायो। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि नांज्लायनायनि समाव आकाशखौ खालि देहायारि गाग्लोबनायल' नङा, नाथाय बिथांखौ फैबाय थानाय गारिनि सिगाङावबो गारहरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि जोखोमफोरा गाज्रि जालांदोंमोन।
मुगैथाव गाग्लोबनायनि उनाव सासे दायनिगिरि जियारुल आलीआ आकाशखौ अट' रिक्साजों हायात देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय सेंग्राया लामायावनो जिउ गोमायो। साब्रै दायनिगिरि 27 बोसोर बैसोनि बनजित राजबंशी, 28 बोसोर बैसोनि जियारुल आली, 27 बोसोर बैसोनि देबव्रत मल्लिक आरो 25 बोसोर बैसोनि तरुण बुरागहेनखौ पुलिसआ खाबाय। दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे, जियारुलआ बुजायदोंमोन दि हानजाया जयै लोंनो सानथांखि लादोंमोन आरो जौ लोंखांनायनि उनाव आकाशआ जोबोद फेनानै थादोंमोन। जियारुलआ दाबि खालामदोंमोन दि बिथाङा आकाशखौ गलानि गोजौ थाखोनिफ्राय गाहायाव फैनो थिनदोंमोन, नाथाय नांलायनाया माबोरै बेबादि दुखुनांथाव फिथायसिम बांदोंमोन बेनि नंगुबै जाथायफोरा रोखा नङा। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।